हेलो फ्रेंड्स फैलायबाय नै चेनेलाव गुबुन मोनसे भिडिअ लानानै जायगाया जाहैबाय मालिबिटा जों मालिबिटायाव फैदों माने क्रिसमासनि गिदिंबायदों आरो जोङो न'खर ओमफ्राय जों ओंखाम जागोन नै गया नै ओरै देखाय ब्र दे हेलौ लोगोफोर बरिया नै माने गय फिथाइया ना गय बागानानो गय बागान मोनखायो लोगोफोर ओरैल' हाननो हाखायो आरो डाइरेक्ट हाननो हाखायो नै नोंथांमोना नोंदों बानाय भिडिअनि गेजेरजों देखायगोन आं नै खायसे खानानै टेस्टिं नायसै दे नायदो दे नै ओरैबायदि नै ओरै मोनहाखायो आरोखि नै आंजोंल' समान नै नायना ला नै माने ओरैबायदि गय बागान दंना लोगोफोर माने लाइफआव जिउआव आं नुफेराखैमोन आरोखि बिथां जोंहा बरगयारि अफिसियेलजों फैनानै आं बेफोरबायदि जायगाखौ नुफैनो हाबाय आरोखि ओरैबायदि गोजोननाय मोनदों नोंथांनिसिम माने आंखौ बे जायगासिम लाबोनायनि थाखाय आरोखि आरो नोंथां जायफोर बे जेनेबा बरगयारि अफिसियेलनि भिउवार्सफोर कमेन्टआव खोन्थाहरदो जेनेबा सोरबाफोर फैनो गोसो जायोबा बिथाङानो लाबोनानै नोंथांमोनखौ देखायफैनो हागोन नायनो हागोन ओरैबायदि जायगा माने भुटान बर्डार जायो ने ब्र इयो भुटान बर्डारानो गोलैयो ए ससे थांबानो भुटान बर्डार मोनबाय आरो मालिबिटा ने मालिबिटा मालिबिटायाव माने आं दिनैसो माने आगान होफैदों आरोखि बिथां बरगयारि अननायाव आं आगान होफैनो हाबाय गोजोननायबो मोनदों दा जोङो ओमफ्राय गयबारियाव बेरायदों आरोखि एसे देखायना होदो ब्र नायदो नै लोगोफोर नै थायथ'वाखै दासो एसे थायहांदों बांद्राय गोबाव गैला र' मालिक जासिगोन आं मालिक नै जोंना आर चिराङा टेस्टि लोगोफोर गोथाव ना गोथाव ब्र बिराद गोथाव ओमफ्राय गोबा दा बिगुराथ' गोबानो गोबायानो बरिया संनो हायो आरो ओरैनि गया बांसिन मोनो दै दाम गिलिरसिन माने बे बिगुरा गोबाना ओमफ्राय मोदोमा रोजा गिदिर जायो ओमफ्राय बांसिन होयो दाम जानोबो गोथाव मोनखादों आं ब्र आं जाबाय गोथाव मोनदों राबायबो गयाबो नायदो नै लोगोफोर नै बिदिबाथ' आं मालिक जासिगोन ना नायदो नै नुहुरस' हायो इयो जेरैबो सारिगिदिं गय बागान नै बैथिंबो गय बागान गोजा नै बिथिं ओमफ्राय बै नुहुरनाय हाजोआ भुटान आरो भुटाननि हाजो जों ससे थांबानो भुटान मोनसिगोन बरिया दा ब्र गय बागाना मोसाजायोबो एलबाम बानायनो मोजां जागोन एलबाम भिडिअ मिउजिक बेफोरावसो मिउजिक भिडिअफोर बानायफैनांगौ गोदाव सोरावसो बानायलाबायोना आरोखि माने मिउजिक भिडिअ ओरै जोलायनाय सौलायनाय बुलायनाय फैसा गारनानै अबायबासो थांलाबायो गोजानाव लानो हागोन आरोखि ओरैबायदि मोजां समायना जायगा लोगोफोर नायफैनो दाबाव जों लाबोगोन कमेन्टआव बुंहरबानो जाबाय बरगयारि अफिसियेलखौ ने ब्र ओमफ्राय नोंथांमोनाबो गोजोननाय मोनगोन बे जायगायाव फैयोबा माने जोंबो ओरैबायदि गोजोननाय मोनदों आरो जायफोर जोंनि इउटुबार्स लोगोफोर नोंथांमोन बेफोरबायदि जायगायाव फैफेराखैबा जों माने लाबोनो हागोन माने जोंथ' फुल सापर्टखा जोङो गुबुनफोर इउटुबार्सफोर बायदि लेभेल नङा जोङो बयजोंबो मिलायनानै थायो माने जोङो आरो सोरबाफोर हेफाजाब बियोबाबो जोङो थोजासेखौ जों हानायखिनिखौ जों होखायो ने ब्र जोङो माने फुरा हेफाजाब होखायो सोरनोबा हेफाजाब नांगौबा कमेन्टआव बुंहर फिनबो होनानै होगोन ओमफ्राय कमिउनिटि पस्टबो होना होगोन ओमफ्राय डिसक्रिपसनफ्रावबो माने लिंकखौ होना होगोन जोङो नोंथांमोनहा जुदि होजानो लुगैबा बुंहरबानो जाबाय खोन्थाहरबानो जाबाय जोङो बिलकुल मानसि जोङो एकदम गोसो खुलाखा जोंनि लोगोफ्रा ने दे माने फेमिलिखौ फेदेरदोब्रा थाब फेमिलिखौ माने थाब फेदेरना होदो बिथाङाबो माने गोजौ लेभेलसिम मोनहैनाय बायदि जायफोर बिथांनि भिडिअखौ नायखाबाय थायो ओमफ्राय शेयार खालामथार आरो एकदम शेयार खालामनाया गोनांथार ने ब्र शेयार खालामनाया पुरा गोनां नोंथांमोना जुदि जेसेबां शेयार खालामो एसेबांनो माने नोंथांमोननि फेमिलिखौ बिथांनि फेमिलि माने नोंथांमोननि माने नोंथांमोननि फेमिलिखौ दा नोंसोर फेदेरनो नाजादो बिथांखौ सापर्ट होनानै आरोखि थोजासे सापर्ट होनानै आरो जोंनि इउटुबार्स लोगोफ्राबो बिथांखौ सापर्ट होगोन होननानै आं आसा खालामो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ माने आं रिकुवेस्ट खालामहरो आरोखि ने ब्र सापर्ट होलायलाय गावजों गाव बयबो सौहैनांगौ थांखियाव बेनो आरो सापर्ट होदो ओमफ्राय नै आर चिरांखौबो सापर्ट होदो आंखौबो जेनेबा बिथांनि जेसेबां भिउवार्सफोर दं एसेले फेमिलिफ्रानो
बिथांनियाव नुनानै जेनेबा आंखौबो सापर्ट होदो आंना जाहैबाय RR चिरां थांनानै साबसक्राइब खालामहैदो गावजों गाव हेफाजाब होलायलायदो आरो बिथांनि भिउवार्सफोर माने आं खुलुमहरनाय जासियो आरो नोंथांमोननिसिमबो खुलुमनायखौ नुवाखै जानांगौ नै औ औ ओमफ्राय ब्र उम बे नोंथ' दिनैसो फार्स्ट टाइम ना औ फार्स्ट टाइम मालिबिटा होननाय जायगायाव मालिबिटायाव आं फार्स्ट टाइम आरोखि नों माबायदि गोजोननाय मोनखो गोसोफोरखौ गोजोननाय मोजां मोनफैदोंना आं माने बेफोरबायदि गय बागान इसेबां गुवार गय बागान आं नुफेराखैमोन आरोखि जिउआव औ ओमफ्राय दिनै नोंथांमोनजों फैफानानै माने आं नुफैबाय माने बिराद गोजोननाय मोनदों ओमफ्राय जोंना मानसिफ्राबो बे जायगानि सुबुंफ्राबो बिराद अनसुला माने रेसपेक्ट होदों वेलकाम खालामदों माने मोजां जाहोदों लोंहोदों गोजोननाय मोनदों माने जोङो अनलायलायनायनि गेजेरजोंसो बे बुहुमाव थांनानै थानांगौ नालाय लोगोफोर जेराव अनलायनाय गैया बे बुहुमा माने जोबस्रांनो सम नांनाय नङा लोगोफोर ने ब्र नंगौ जों अनलायनायनि गेजेरजोंसो माने जोङो बे बुहुमखौ माने फोथांलांनो हागोन गासै बुहुमनि मानसिफोर सुबुंफोर गावजों गाव अनलायनो सोलों ओमफ्राय जाथि बा धोरोमखौ लानानै जोङो एना एनि दाजा आरोखि धोरोमखौ लानानै एना एनि जायोबा माने जोंहा हादोराव गोजोन जानाय नङा बा गामियाव गोजोन जानाय नङा बा समाजफ्राव गोजोन जानाय नङा ओमफ्राय गावजों गाव एना एनिया बांलांगोन ओमफ्राय बिदिनो दानलाय सुलाया जोबनाय नङा आरोखि बेखायनो जोङो बेफोर गाज्रि सानलायनाय बा गाज्रि मोनलायनाय बेफोरबायदि हिंसा खालामलायनायखौ जोङो ज्राब गारनानै माने खौसेथियाव फैदो ओमफ्राय गावजों गाव अनलायनो सोलोंदो लोगोफोर अनलायनायानो बयनिख्रुइ देरसिन अननायानो बयनिख्रुइ देरसिन गुन होननानै जों बयबो मिथिखायो आरो जायफोर मिथियाखै आंनि बुंनायनि गेजेरजों मिथिना लादो लोगोफोर आरो गोबाङानो मिथिखागोन ने मिथियो अननायानो देरसिन गुन माने जों अनलायनाय थायोबासो बे माने गोजोन बे संसारा माने गोजोनै थागोन नालाय नोंथांमोनखौ माने खावलायहरो आरोखि ओमफ्राय जोंनि इउटुबखौबो माने सापर्ट होदो औ दे थेंक इउ दे गोजोननाय थाबाय दे ओंखाम जाखांबाय लोगोफोर ओंखाम अमा बेदर दाउ बेदरजों थेब्रेनो दायो गुबुन न'खराव थांसैलाय नै जानाय लोंनायल'खालै ख्रिस्टमास बाथाय एकदम बेदरजों दुगैखायो ओमफ्राय भिडिअफोरखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो लोगोफोर कमेन्ट खालामदो शेयार खालाम ओमफ्राय जायफ्रा गोदान हाबफैदों चेनेलाव साबस्क्राइब खालामलायना होलांदो